खुलुमबाय लोगोफोर आंनि बे खौरां बिलाइ YouTube चेनेलाव गासैखौबो बरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। जुदि नोंथांमोना निउस नायनो मोजां मोनो अब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब बानायना ला। थ' बिदिब्ला दिनैनि खौरां बिलाइखौ आं फरायथिनो आखायाव लाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ कमतापुर हादोरसा आरो SD स्टेटनि थाखाय क'क्राझाराव गिदिर हानजा सुरदों। निमाहा बिनाया थोजासे नङा। 3 दाननि गेजेराव चार्जशिटखौ गथायगोन। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव गिबि मन्थ्रिनि बिबुंथि। आसामा एडिआरि 7650 ग्रेड 3 मासिनि फिथाइखौ फोसावबाय। CM शर्माया 2 लाखसो थिसननायनि खोथा होदों। जुबिन गार्गनि 2 पार्सनेल सिकिउरिटि अफिसारखौ हमनाय जाबाय। 13, 15 आरो 17 अक्ट'बराव फोसाबनाय खामानिनि थाखाय सान्थबारि फ्लाइअभाराव बन्द थागोन। इउनाइटेड किंडमआ भारतआव मोन 9 मुलुगसोलोंसालिफोर गायसनगोन। खोला आमेरिकायाव थानाय भेनेजुएलानि राजखान्थिगिरि मारिया करिना मचाड'आ नबेल पिस प्राइज 2025 खौ मोननो हादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ कमतापुर हादोरसा आरो SD स्टेटनि थाखाय क'क्राझाराव गिदिर हानजा सुरदों। कच राजबंशी हारिनि थाखाय आलादा कमतापुर हादोरसा आरो शेड्युल ट्राइब STनि थामोनथाखौ दाबिनानै मैया क'क्राझाराव मोनसे गिदिर हानजा सुरनाय जायो। बे हानजा सुरनायखौ कमतापुर स्टेट डिमान्ड काउन्सिल KSDCआ बानजायदों। दिमुलगाव पाब्लिक प्लेग्राउन्डनिफ्राय जागायनानै तितागुरि BDO मावख'आव जोबहैनाय बे हानजा सुरनायाव रोजा रोजा हेफाजाब होगिरिफोरा बाहागो लादों। सोमावसारगिरिफोरा नाराबाजि खालामदों आरो प्लेकार्ड लानानै दाबि खालामदों दि सरकारा कमतापुर लिबारेशन अर्गेनाइजेशन KLOजों सावरायनो आरो बिथांमोननि गोबाव समनिफ्राय थालांनाय दाबिफोरखौ सुफुंनांगौ। हादोरगिरि, गाहाय मन्थ्रि आरो मिरु नखर मन्थ्रिनिसिम गांसे गोसोखांलाइ दैथायहरनाय जादों आरो थाबैनो राहा लानो थाखाय खावलायदों। KSDCनि दैदेनगिरि बनिराम बर्मन बिथाङा बुङो दि हारिनि हादोरसा आरो STनि मानदान्दा दाबिनायखौ थाबैनो सुफुंनांगौ। नैथि खौराङाव दङ निमाहा बिनाया थोजासे नङा। 3 दाननि गेजेराव चार्जशिटखौ गथायगोन। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव गिबि मन्थ्रिनि बिबुंथि। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनायनि थाखाय चार्जशिटखौ थि दानथामनि गेजेराव गथायगोन होनना गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायखौ लानानै गिबि मन्थ्रिया बुङो दि दासिम SITआ बेजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ खादों। आं फोथायो दि नायबिजिरनाया थार लामाजों दावगालांगासिनो दं। बे केसआव रावखौबो बारग'नाय नङा होननानैबो बिथाङा बुङो। गासैबो दायनिगिरिफोरखौ बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जागोन। सरासनस्रायै चार्जशिट दाखिल खालामनो थाखाय 3 सम होनाय जायो आरो बेनिफ्राय बांसिन समनि गोनांथि जानाय नङा। बिथाङा बुङो दि जोंनि थांखिया जाबाय मोजाङै नायबिजिरनायनि उनाव बिजिरसालियाव केस थिसननाय, जाय थार बिजिरनायखौ रोखा खालामगोन। थामथि खौराङाव दङ आसामा एडिआरि 7650 ग्रेड 3 मासिनि फिथाइखौ फोसावबाय। CM शर्माया 2 लाखसो थिसननायनि खोथा होदों। आसाम सरकारा मैया थाखो 3नि 7650 मासिफोरनि फिथाइखौ फोसावो। बे थिसनथायाव गासै 50 बिफानफोर दं, जेराव आबाद 1050 मासि, पन्चायत आरो गामियारि जौगाथायाव 873 मासि आरो फरायसालि सोलोंथायाव 581 मासि दं। लोगोसे साब इन्सपेक्टर, कनस्टेबल आरो गुबुन मावफारियाफोरजों लोगोसे 625 पुलिस लांदां मासिफोरनि फिथाइखौ मोनसे समावनो फोसावनाय जादोंमोन। दिनैबो 5614 पुलिस पस्टनि थाखाय आरोबाव फिथाइ मोनगोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि सरकारा गावनि समायखौ जाफुंहोगासिनो दं। बिथांमोनहा 1 लाख साख्रिनि थाखाय खोथा होदोंमोन आरो बे फिथाइजों बिसोरो दा फ्राय 2 लाख थिसनथाइ होनायनि लामायाव दं। बिथाङा थिसनथाइ हाबाफारिखौ साखोन-सिखोन, पारदर्शी आरो मेरिट बेस्ड होनना फोसावदों। थाखो 3नि आनजादा थांनाय बोसोरनि सेप्तेम्बर दानाव गं 28 जिल्लाफोराव खुंफुंजादोंमोन, जेराव 17 लाखनिबो बांसिन बिजाथिफोरा बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि 2 पार्सनेल सिकिउरिटि अफिसारखौ हमनाय जाबाय।
मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनायाव मोनसे गिदिर जाथाय जानानै CIDआ बिथांनि सानै गावारि रैखाथि अफिसार नन्देश्वर बरा आरो परेश बैश्यखौ खादों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम SITनि सोंनाय फिननायनि उनाव सानब्रैनि उनाव बे हमनायखौ खालामनाय जादों। सानैखौबो मैया गाहाय जुडिशियेल मेजिस्ट्रेट CJM बिजिरसालियाव फोथायनाय जायो, जेराव SITआ आरोबाव सोंनाय फिननायनि थाखाय 14 साननि थाखाय कास्टडियाव थानो खावलायो। बेनि सिगां सानै मावख'गिरिखौ 7 अक्ट'बर खालि गोब्राब रांखावरियारि बेले-बेजे खालामनायनि अजदनि उनाव सासपेन्ड खालामनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला नायबिजिरगिरिफोरा बिसोरनि बेंक एकाउन्टआव गोबां कौटि रांनि लेनदेन मोननाय जादों, जाय रुंसारि रोजाबगिरिनि रांजों सोमोन्दो दं होननानै अजद होनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बरानि एकाउन्टनि गेजेरजों 70 लाख रां आरो डिजिटेल पेमेन्ट प्लेटफर्मनि गेजेरजों 40 लाख रां बैश्यनि एकाउन्टनि गेजेरजों ट्रेन्जेक्सन खालामनाय जादों। बे हमजानायनि उनाव जुबिन गार्गनि थैनायनि नायबिजिरनायाव हमजानाय सुबुंफोरनि अनजिमाया दा 6 जाबाय। बाथि खौराङाव दङ। 13, 15 आरो 17 अक्ट'बराव फोसाबनाय खामानिनि थाखाय चान्दमारी फ्लाइअभारआ बन्द थागोन। आसाम पाब्लिक वर्क्स लामा बिफान PWRDआ फोसावो दि चान्दमारी फ्लाइअभारखौ सोलायनाय खामानिनि थाखाय 13, 15 आरो 17 अक्ट'बर 2025 खालि हरथाम बन्द थागोन। बे बन्दआ मोनफ्रोमबो मोनानि 10 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम थागोन। गोहोम गोग्लैनाय खोन्दोआ गुवाहाटी कमार्स कलेज ट्रेफिक पइन्ट आरो चान्दमारी ट्रेफिक पइन्टनि गेजेराव जायो। गुबुन लामाफोरखौ होनाय जादों राजगड़निफ्राय पबसरनिया रड, MT रडनिफ्राय बामुनि मैदाम रेलवे कल'नि रड, मठगारियानिफ्राय नुनमाथि रड, कृष्णनगरनिफ्राय मिलनपुर रड। PWRDआ दावबायारिफोरखौ सिगांग्रो दावबायनायनि बिथांखि लानो आरो ट्रेफिक डाइभारसनखौ हेफाजाब होनो खावलायदों। 6थि खौराङाव दङ। इउनाइटेड किंडमआ भारतआव मोन 9 मुलुगसोलोंसालिफोर गायसनगोन। मिरु सरकार आरो इउनाइटेड किंडमआ मावख'आरि महरै गोजौ सोलोंथाइनि हेफाजाबाव मोनसे थांखि लादों, जेराव दा ब्रिटेननि मोन 9 मुलुगसोलोंसालिफोरा भारतआव केम्पास गायसननो गनायथि होदों। ब्रिटेननि गाहाय मन्थ्रि केयर स्टेरमारनि 8निफ्राय 9 अक्ट'बरसिम मुम्बाइ दावबायनाय समाव फारियै बेंगलर आरो गिफ्ट सिटी, गुजरातनि केम्पासफोरनि थाखाय लेंकेस्टार मुलुगसोलोंसालि आरो सारे मुलुगसोलोंसालिजों लेटार अफ इन्टेन्ट LOIआव सागान होनाय जायो। 7थि खौराङाव दङ। खोला आमेरिकायाव थानाय भेनेजुएलानि राजखान्थिगिरि मारिया करिना मचाड'आ नबेल पिस प्राइज 2025खौ मोननो हादों। भेनेजुएलायाव सुबुंखान्थियारि मोनथायखौ दावगाहोनो थाखाय गोख्रों नाजानाय आरो डिक्टेटरशिपनिफ्राय सुबुंखान्थिसिम मोनसे मोजां आरो गोजोन सोलायनायखौ रैखाथि होनो थाखाय जुजिनायनि थाखाय मारिया करिना मचाड'आ नबेल पिस प्राइज 2025खौ मोननो हादों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों।